लोगोफोर जोंनि फागि गोसो फेमिलिनिफ्राय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो हेपि दिवाली लोगोफोर। नै जोंहाथ' जोंथि माथि जाजोबथारबायहाय लोगोफोर। बमाबो गावनोसै, आलारि बाथिबो सावबाय। ओमफ्रायथ' आरो जोंनाबो एसे मोजाङाव फैहांबायना। माने दासान्दिथ' आरो गासिबो थिग नङामोन ना। औ सोरां, जोंहाथ' आइयाबो न'आव फैबाय। मायाखौबो हमनो हाबाय। ओमफ्राय नोंसो दाबो मोजाङाव फैया? औ दादि, नोंलाय माला मोजां जागोन? मोजांथ' जागासिनो आंबो र'। देरा सोरां, थाब मोजां जादों ना? दा सानैजों नै आरामसे बमा गावनो मोनगौमोन ना। आरोथ' बयनिख्रुइबो साबसिना मा लोगोफोर मिथिबायना दिनै? जोंहा न'खराव गासैबो जमायैनो दंजोबो दिनै। बेनोथ' ना जुलि। लोगोफोर नोंथांमोननिसिमबो बयनिसिमबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो जोंनि फागि गोसो टीमनिफ्राय हेपि दिवालीनि गोजोन हामलायनाय जासिहरबाय लोगोफोर। आरो मायाया मा जाखो बेनि ससे खोन्दोखौ जोङो थाबैनो लानानै फैगोन। आरो गावनि गोरोन्थि दायफोरखौ बियो मानिनानै लागोन ना लाया बेखौबो गासिबो नुनो मोनगोन लोगोफोर। आरो दिनै दिवाली नालाय बेखायनो जोङो दिवालीनि एसे भिडिअ लानानै फैबाय। जि दावराव जागासिनो दे लोगोफोर, बेकग्राउन्डआव माने बम गावलाबायगासिनो ना। ओमफ्रायथ' मा आरो अखाबो हादों दिनै। आंखौथ' ओमफ्राय बावलायलांसिगोनसो खोमा आरोना। औथ' र' सोरां, गावहानो नुजाथारा नालाय। सोराङालाय माबोरैथो नुजा जानोब्रा, माबा मोनसे जागोन र'। दे खेबसे बयबो जमा बुंदिनि। अरे र' दानोलाय अबाव बम गावनाया बाखि दंबावो ना। हेपि दिवाली लोगोफोर। हेपि दिवाली लोगोफोर। थाबैनो लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसोडाव। ओमफ्रायो गोदान एपिसोडखौ थाबैनो नुनो मोनगोन आरोना। अब्ला नेनानै थाथ'दो लोगोफोर। बम गावहैनोसैलै आङो। अबाव गावल'? आंबो थांगोन दे। दे आरो होमबालाय थ'दो। बुंमाया सोरांखौ मा खालामा नोङो? जोंनिफ्राय बारग'नो हाखाला नोङो। ओइ पुलिस, नोंसोरखौ गिनो आङो? गिगोन ना नोंसोरखौ? पुलिसखौ जाथायबावदों नों? मोजाङै मोजां सोंनायाव खोन्थानोबा खोन्थादो माया। आयै गोसोब्लाथ' नोंखौनो दानो बेयावनो गुलि गावनानै बुथारसिगौ आं मिथिबायना नोंखौबो। आयौ हाबिहामसो माया, माबोरै जाथारखो होमबा नोङो? आं सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखादोंमोन नङा ना बेनो माबा मोनसे खालामदों होननानै। मोजां सोंनायाव खोन्था माया। माथो खोनाबाय थाखो आंलाय? सोरांखौ बेसो माबा मोनसे खालामदों। आंनि बिमाया नोंसोर मिथिनो लुगैदों? नोंसोर मिथिनो? सोरांखौ मा खालामदों नो? बालाबारियाव उन्दुनायनि मजायानो एसे बेलेग जाखायो दा। आरो बेजों थाफानाय मानसिफोराबो गासैबो सिखाव गोजासोमोन। जों बेसेबांबा गोबावनिफ्राय हमनो नागिरगासिनोखामोन। बेबायदि मानसिनालाय आरो सोरथो लोगो जानो? बिहामजो बेनावनो मोजाङै सोंथार, मोनथिखागौ बियो आबा सोराङा मा जाया, मा खालामा बियो आंनि फिसालाखौ। आरोथ' बोरैथो इन्सपेक्टर? हिनजाव मानसि गैया नामा बेवहायथ? नोंसोरथ' आंखौ हमनो हाया बेबायदि। आंथ' दंना, नोंखौ आंनो जेलसिम लांगोन ना। थै आं एसे मेंबायलै जुलि। लाब गैया जेरै लाब गैया, खोन्थानायाव गैया आङो। सोराङा मा जादों मिथिखागौ आङो, मिथिबायना? बाला हामा गिदिंबायबाय नोंखौ नुवा। बम गावनांगौमोन आंहा कालि फुजानि। आयै मा जाखो नोङो, बुंलाय मा जाखो? दिनैथ' जेरैखि जायाबाबो नोंखौ पुलिसनि हावाले खालामखागोन आङो। आरोथ' गोजोननाय थाबाय लोगोफोर, नोंथांमोनाबो आंनि सोंनायनि फिनखौ बयबो हरनायनि थाखाय। मायाखौ जोङो जोबथेसालियावनो हरमारनोसै। हेराबा सिन्था जानाङा नों बेथा। नोंखौ सोरगिदिं बेंखनजोबखाबाय, माया मिथिबायना? बारग'नो हाला नों बिनिफ्राय। नाथायथ' सोराङाथ' गैला। दाना नोंसिनि सोराङा मा जाबावगोन होनबा? जेरै मा देरहानाय बायदि मोनदों? नाथाय न' देरहादों साननाङा नोङो। आंनि खुगायाथ' थालासो बन्द' जानोसै नै। आं बुङाबालाय बहा मिथिनो, बहा मिथिनो? नोंसोर मा साजा होयोबानो जाबाय, नांजायालै आं फस्थायनायबो गैया। नाथाय नों आंखौ सानाखै आयै? मानो मा खालामनो सानदों नों बेबायदि खालामनानै? मोनगोन मा आयै, मा मोनगोन नोङो? मानसिया गाज्रि बायथ' गाज्रि जायो नालाय। आबा बिसोर नोंखौ एकदम नोंनि माइन्डखौनो फुरा खालि खालामजोब्बाय, मिथिबायना? आंनि खिलाफ आंखौ गाज्रि सानहोबाय बिसोरो। आयै आंखौ रावबो जेबो बुङाखै, मिथिबायना? हेराबा ओइ खोबोदा जुरि, सोरखौ आबा होनदों नोङो? आंनि फिसालासो बियो, मिथिबायना? माथो रायलायबाय थानोबा लांदोहाय बेखौ। जोंनि नोजोरनिफ्राय गोख्रैनो लांदो बेखौ। आंनि मेहेरखौ बाथाय गावनि खालामदा सान नोङो, मिथिबायना? होमबाथ' नों आंखौबो बुथारनो हागोन आयै। मा बुंलाबायदों नोङो? नों बिदि साननोबो बोरै हाखो? नोंलाय बोरै बिदि साननो हाखो आयै? एथ'बां अनोमोन ना आं नोंखौ। मा खोथाखौ मानियाखै आं नोंनि? मा खोथाखौ मानियाखै आङो? माया सिरि सिरि थांदो नोङो। लांदो बेखौ। एबार जोंनि दालि ओंख्रि गोखा जाहैदो।
아비 가우당 해피 디발리. 아유 양이 입소서나 해피 디발리 투 유 아보서나 하승아 비베 입소 디네 해피 디발리니 봄 가오네 시네 네 작은 디아베 음플레 마디아 탕토아바 나도 쟁쟁 다는 지구나. 하 푸저 봄 가오네 만 고문하리 hin정 입사 하하 바자베 보하티만 너네 아보 아베 암플레 투앙 폰 쿠누마 바라우 바노 호마. 하비 사베 디발리니 시조가르 칼라마 킵시 농알리 아베 도하이 풍니프레 노르베 타베양 그야 마체. 마바프 비스토당 네 하비 디발 탕아 피만 자베 아보 쟁조 내 캡시 타이데 탕아보 암시 앙투는 군 갈랑바이나. 앙탕방이 아비 하친 잘레겠나. 또 암플레 탕카냐 농아. 앙 탕둘라 하야보 하네 푸자딘드 누와보 어리 가랑자 토하나 네 능 탕어발레 탕드 산이세 타난 피드 하비바 마는 호마기 비슬브 폰쿠네 암플레 일리샤나 호드무나 그야나 마체 라우바네. 아이 하고 하이지 탕금발레 자네 자이체 탕나 피치리앙. 트레이닝 신다자나 아베 앙 회핀건. बैयावथ' मेरला मानसिखाना आबै दं इलिसा दं आइ दं ओमफ्राय आफायाबोथ' मोजां जागासिनोखा ओमफ्राय बेवहाय नोंहा हारसिं जायोना बेखायनो जागोन दे आबौ सना आंनि नायल' जाल' आंनि सासेल' आबौ देनांहायथ' आरो मिन्थिबायना आबौ नोंनि आबैखौ ओरैबायदि सुन्दरि समायनाखौ लाना फैखागोनहाय आङो दे दाबियाबो मा बुङोथाय नंमारगौथ' आबौ ओंखामखौ एसे जानानै थांखादो मिन्थिबाय दे जागोन दे देहाय बुंफोरखौ थिग थिग गावलाबाय थादोहाय आबौ बांद्रायबो गावजायालै आबै जिब जुनारफ्रा खस्थ' मोनोलै आबै ओमफ्रायथ' आरो नंनायालाय नंगौ आबौ अब्लाबो फुजा बोथोर ना बिदिनो आरोना बांद्राय मोजांबो नङा बुं गावनायफ्रा मोनफा मोननैया जेबो जाया बे आयै माथो फनखौनो हमथाराखै ओमफ्राय नों मानोबा ओमफ्राय थांगासिनो दे आङो जायखिया दाख्लै आइमोननोबो शपिं खालामदोंमोन आङो लांना हैखानोसै दे आङो माथो अखासो हाबाय थाखोरा मालायफोरनि थाखायथ' रंजायोसोना दिवालियाव नाथाय दिनै आं खुसियानो गैया माथो आयै नों मानो बिदि खालामनाय दिनै गावखौबो सानासै आंखौबो सानासै आरोना नोङो दा मा खालामबावनांगौ जाखो दिनै ओमफ्रायथ' आंनि आइया बेबायदि खालामनो हायो बेबायदि आंथ' फोथायनायखौनो मोनासै माथो फोथायनोनो गोब्राब मोनबाय आङो आयै नोंनि अनगा माबोरै थागोन आं दिनै माबोरै थागोन आयैलै मानो बिदि खालामनाय नोङो मानो मेहेर मानो बेवहाय हारसिं थाबाय थाखो सना बेबायदि थाबाय थानो हामा नङाना आरोथ' आं मिन्थिगौ दा नोंनि गोसोआव माबायदि मोनगासिनो नाथाय नों दुखु दाजा जों दङना नोंजों आंनि आइया बेबायदि जागोनखौ आं माब्लाबाबो सानाखैमोन दिनै बिनि गोसोआ माबोरै एथ' बेबायदि जाखो आंनि आइयानो बिदि जामारबायना दुखु जानाङा बिथा आरोथ' गासैबो थिग जाजोबगोन दे नाथाय थिग जानोलाय माथो दंबावो नाथाय आं फाइन जेबो जायाखै आङो फैदो एसे जोंहा बैयाव ज' थांदिनि फेमिलिफोरजों ज'नो दे आरो नोंथ' जोंनाव फैबायबो थाया एबारहाय फैदों ओमफ्राय गावनि फेमिलिजों माबायदि थानानै नायनो नायदो आंनि फेमिलि औ जोंलाय नोंनिनो फेमिलि ना एसे गोसोफोरखौ खुला खालाम फ्रि जा मिन्थिबायना अब्लानो गासैबो थिग जालांजोबगोन जेरै बेबायदि दिनै जोंथि माथि नुदोंना बेबायदिनो सानसे समाव नोंनि जिउआवबो बेबायदि सोरां फैगोन जानानै थांनायखौथ' सोलायनोबो हाला आरोथ' बेखौ मा खालामबावनो हानो दे दाथ' नै इलिसा दङ आजा उन्दै दङ आं दङ ओमफ्राय आयंमोनबो दङ आरोथ' नोंनि आदा आं बेयाव नेबाय थानि नों फैदो बा दिनै जोबोद समायना रमायना नुखाबाय दिनै जोंनि न'खौबो bom गिदिर गिदिरसो गावबावगोन नोङो खम नङा ना बिसोरना गासिबो बमखौनो गावगोन नाफा ओमफ्राय रकेटखौबो गावगोन अबाव रकेट गावनो नोङो थाराबाथिखौनो सावबाय था नोंहा आंथ' सावखाया नोंनानो सावबानो जाबाय जाम्बिनो गावबानो जाबाय आसा नों रकेट बम गावो ना मा बम गावो दै ओमफ्राय नों रकेटजों उरायलांबालाय आसा आङो गावनो रोंखागौ दा नङाबा जोंहाय रोंखायो दा जोंहालाय एबारथ' बम गिदिरसो गावबावनोसै आङो उन्दै मानसिया बांद्राय बम गावजायाथ' आबा मिथियाथ' बम गावनो भुतलासो आं बमा गादिनानै थाजोबगोन
माखासे मोदायफोरा खाजोबथारथोंसै हायाबा दे गावना हो जानला मानला बुंखायोहाय गथ'आबो दे बाबा सना जोंहा दा गावबाय थानोसै ना दा आंना बुंमानो जोबथारनाय नङा जि बुरजाखा जायाहाय बिसोरजों ओमफ्राय मेहेरालाय बोरैथो सोरि दङ न' सिङावनो बाय लिंहैदोंमोन आङो गैया माथो ओंखारबोआसै दाबो दहाय रायलायदोंमोन आंजों मादै दे मोजाङानो बिदिनो रायलायथ'दो नानि ओरैनो आंजोंबो रायलायनायालाय रायलायदों ओमफ्राय जोंनालाय सासे हिर'आलाय जेरै जोंना सानाबाया जोंहा आदाया मानो दाबो फैयासै मादै औ नों फन खालामना खालामाखै ओमफ्राय खालामदोंमोन खालामनायालाय ओमफ्राय दा फैगासिनो होनदोंमोन मोजाङानो जाबाय होमबालाय जोंहा सानबाबायाबो फैबोला ज' जासिगोन न'खरा आदा गिदिराबो फैसिगोन ना होमबा आदा गिदिराबो फैसिगोन इलिसाय थांदो मेहेरा बेखौ लिंना लायदो दसे बाहेराफ्राव ओंखारथोंसै गोसोफ्रा गोजोन मोननायनि बेसे समायना नुदों बाहेरायावनो थांनाय मामि लिंना लायनाय जागोन आफा दे दा फैगोन दे इनि जेबो नङा जायै बाथिखौ नांलामोन आफा नांथ'लामोन आइ दे जाखाबायानो नै मार सालायखौ जायखाङाबा आंनिया थानो नाङा आंनाथ' थाला बाथियाबो जोबसिगोन बियो बम दावैनोसै दे बिफा दसे लांदो गथ'खौ एसे बम खावनो हैथारदो हाथारला आङो जुदि सानसेनो गावजों नागिरो बमखौबो आयु हाबा गिनाय गैथारा एसेबो इमे दिवालीनि जोंनायफोरजों जेरै खोमसिया गासैबो सोराङाव फैजोबदों बेबायदिनो जोंनि जिउआवबो गासैबो खुसिया फैफिनजोबबानो जासै मानो फैया जानो जेरै आंहा फोथायनाय दङ गासैबो थिग जालांगोन लासैनो ओमफ्राय दाथ' प्रब्लेमा आंहा बेसो जादोंहाय मा आबा सानजों आरोथ' मेहेरजोंथ' बोरै मिलायलायनो सानैबो जिबायदि सोलियामोन दा आबा सानाबोनो दिनै फैथारोनो दिवालीयाव दसेब्लाबो बिबायाबो हारसिं नालाय बेखायनो थांफिनबाबो फैगोननो दसे नंनायाथ' नंगौ आरोहाय दा सानैजों मायबाफोर दावराव दावसिथ' जायाना आबा साननोथ' जेबोखौनो बुङाखैमोन आङो जेबो खोन्थाथ'वाखैमोन बेफोरनिफ्राय एकदम गोजानावसो दोननो सानो आं बेखौथ' नाथाय दा आरो फैयोब्लाथ' सानैजोंथ' मा जागोन देनाय एसेग्राब बिदि जानाय नङा दा जेरै दे नों सिन्था खालामना दे सानैबो बुजिलायबानो जाबाय आरो मेहेराबो दाबा जिबायदि जानानै दङ बुजिगौ आंबो दा बेनोबो जोंनि गोनांथि नङाब्लाथ' सिगां आरो बिमायानो बेबायदि खालामबायबा दा जेसे हायो जों मोजाङाव लाबोनो नाजानांगोन गथ'खौ औ जोंजों थाफायोब्ला एसेबाबो सोलायगोनदां गथ'आ जाय जिबायदि अबस्थायाव देरबोयो थाबोयो बेबायदिनो जाबोयो नाथाय नायनोसै मा जायो समा मा दिन्थियो आरो आंथ' जेबोखौनो गाज्रि मोना गथ' मानसिना आरो सोरांजों दसे थांनोसै आङो थाथ' गथ'फोरखौबो दाना हैनोसै लेटसो फैबाय खोमालै आङो बाहेरावसो ओंखारलांनो लुगैबाय आं सोर नोंलाय आरे आंनि न'आव आंखौनो सोंबाय हे सोर नोंलाय मेन बेहायलाय अबाव थांनो नागिरदों नोंजों मतलब